गैया राजनैतिका एसेबां गोरलै नङा फंबाय राजखान्थिया एसेबां गोरलै नङा नों मा मोनखो नोङो दिनै राजनैतिक भाबै धंस आंनि जिउआ गाब्रबाय दुखुनि हाखरा नमस्कार लोगोफोर इउपिपिएल दोलोआ दिनै फाइनालि फैनानै जोबथा बुब्लियाव मोनफैबाय आरो थारमानि ओरैबायदि अबस्था जाबाय बिथांमोना माने साइकेल बोराय थेला बोराय माने बायनायफोर बायदि मोनसे अबस्थायाव फैबाय आरो माने स्लाग जानाय अबस्थायाव नङा होमब्ला दा दिनै बिथांमोनहा गावसिनि जेनाखि अबस्थाखौ बुङोब्ला बिथांमोनहा गोबां दुखु मोनोमोन आरो जाय नोजोरफोरखौ लानानै जों गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन इउपिपिएल दोलोआ थारैनो जोबस्रांसै आरो इउपिपिएलआ थानाय नंला इउपिपिएलआ हाथफ्ला जागोन होननानै जेब्ला बिथांमोननि 5 बोसोर सरखार दंमोन अब्ला जों बुंबोबाय थादोंमोन अब्ला बिथांमोननि सापर्टार बिथांमोना आइ आफा रायजो राजा बिथांमोना माने बिराद दुखु मोनोमोन आरो माने बिखानि आमाय थखलफ्रा सिरिनाय बायदि अबस्था जायोमोन आरो जाय इउपिपिएल दोलोनि थै गोनां आदा बाजैमोन आदै मादैमोन फंबाय बिनानावमोन आरोना दिनै ओमफ्राय फैनानै दा गासिबो माने जाजोब्बाय आरो इउपिपिएल दोलोआ थारैनो 100आव 100% जिर' जाबाय दा सिन्था खालामदो दिनै फैनानै जाय बेक्तिया आदै राकेश दा गोबां मानसियानो बिथांखौ बोरमा खावाबाबो बोरमा सिखाव होननानै गाबज्रिलाबायो आरो दा बे बिथाङा जाहैबाय बिराद इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि इउपिपिएलआव बेबायदि सेक्रिफाइस खालामग्रा रावबो बेक्ति गैया होननानै जोङो बुंनो हायो आरो जों नुबोबाय थादों ससियेल मिडियानि गेजेराव दिनै जाय बेक्तिया इउपिपिएलखौ नारा नाथा हमथानानै लाखिबाय थादों दिनै बै बेक्तिया मा जाखो माने बबेबा देशाव थांबाय आरो थारमानि इउपिपिएलखौ दिनै नागारनो गोनां जाबाय माने बिथोरै गोबां बाथ्रा थागोन आरो बबे दोलोआव हाबगोन नङा होमब्ला बेखौबोथ' सिन्था खालामनांगौ जाहैबाय दा फाइनालि आदै राकेशखौ माने आंनि मथेब्ला आरो माने फदम बिबारावसो बारसोमहैनो हासिगौ आरो बे फदम बिबारनि फख्रियावसो थारसारा उफाय गैया आरो बिनि लोगो माने बिनि उन आरो सोर दंबावो रनजित बसुमतारी सार बिथां माने बिथांखौ सार होननाय जोङो आरो थांनाय समफ्रावथ' बिथांमोनखौ दोखो रायबोबाय आरो बे जेननाय बोथोराव बिथांमोनखौ मा रायबावनो नङा होमब्ला दा ओंखायनो दिनै बिराद सनमान होबाय आरो आङो रनजित बसुमतारी सार होननानै आरो दा बैफोर बेक्तिफ्रा गोख्रों बेक्तिफ्रा दिनै खारजोब्बाय बिदिनो साब्रै साबासोल'सै आरो बिसिनि MCLA नङा होमब्ला आरो MP दं माखासे आरो बिदिनोसै आरो नङा होमब्ला दिनै बिथांमोना गावसिनि दोलोखौ हमथानानै लाखिनो थाखाय माने जोबोर कठिन जाबाय आरो बे जोबनायानो जोबनाय आरो बिथांमोना जोबलांजोब्बाय आरो दा बिथांमोननि जोबनायनि खारना जाहैबाय थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा ओरैबायदि थगायबाय बिथांमोननि थगायनाया माने गोथां गोब्राम जादों आरो जेरै सिन्था खालामदो बै सियाल आरो गेलेरनि सल'खौ नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन दा बिथांमोना गेलेर थैनाया माने गोजौजोंसो दावखोनाय होननाय बायदि मोनसे अबस्थायै बिथांमोना थगायबोदों आरो रायजो राजा बिथांमोनखौ दिनै गोथां गोब्राम हमजादों दा सिन्था खालामदो दिनै गेलेर थैनाया बबे दुनियायाव दावखोफेरखो रायजोफोर दा बेबायदि गोथां गोब्राम बिथांमोना थगायबाय थादों आरो थांनाय समफोराव आरो बिदिनो बिथांमोना बे 5 बोसोराव ओरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायदों नङा होमब्ला आरो बिथांमोना मोनसे बिगनि नुनाय माने थासारिया बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि माबायाव जादोंमोन आरो माने मा होनो बेखौ स्टेजाव फैदोंमोन आरो
दा इउजि ब्रह्म बिथांमोन होन सोरबा रन्जित बसुमतारी बिथांमोन होन आरो बिदिनो गोबां बिथांमोननि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा मोनसे समाव ओरैबायदि माने अबस्था जाबाय माने गावसिनिफ्राय देरसिन रोंसिन जेबो गैला होननानै आरो गावसिनि सरकारा जुग जुग बोसोर थागोन 20 बोसोरनिफ्राय 25 बोसोर माने सरकाराव थागोन होननाय बायदि ओरैबायदि बाथ्रा बुंलाबायबाय माने खुनु रायजो राजाफोरनि फारसे जेबो सिन्था खालामा हसिया आरो BPF दोलोनि मानसिफ्रा जेबो मोना होनलाबायबाय नङा होमब्ला आरो होमाराखैबो बिथांमोनहा दिनै रायजो राजाफ्राथ' दिनै बेयाव गाबोन बेयाव बे माने परिबेसनि सायाव जायो नङा होमब्ला अब्लाबो बिथांमोननि दिनाव जाय BPF सापर्टार बै BPF सापर्टारखौ बिथांमोना माने नायगार माने माबा मोनसे फिसा स्किम सफैबाबो बिथांमोननो होनाय जायाखै आरो अरुनदया होन बेफोरखौबो दानदों आरो गोबां बिदिनो न' सफैदों न'फोरखौबो दानदों दा बेबायदिनो गोबां माने बुंनानै फोजोबनो हाया बिथांमोननि गोरोन्थि मावनायफोरखौ नङा होमब्ला दा बेफोरबायदि खोथाफोरखौ दिनै जाय बेक्तिफ्रा UPPL दोलोखौ माने सोरजिबोदों बै बेक्तिफ्रानो बैफोरबायदि गाज्रि रलफोरखौ लानानै बिथांमोना जोबनायाव माने रायजो राजाफोरनिफ्राय अननाय मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन अब्ला सिन्था खालामदो दा बिदिनो आरो रायजो राजा नोंथांमोन आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो लुबैदों राजखान्थि होनोब्ला माने खुनु माने सिथायि गैया आरो दिनै दं गाबोन गैया आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौबो जोङो माब्लाबाबो गोसो गोरबोजों फोथायनो जोबोद गोब्राब आरो जेब्ला मोनसे दोलोआ गाज्रि अबस्थायाव फैयो अब्ला मा जायो गावसिनि केरियारफोरखौ साननानै गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा माने दोलो नागार माने गुबुन दोलोआव माने मार्च जाहैनायखौ जों नुबाय थादों आरो दा बिदिनो दानि जुगाव माने जाथिनि सार्थ'आव खामानि मावनायफोरखौ जोङो फ्रायनो नुनो मोनला माने गावनि फिउचारनि सार्थ'आवसो खामानि मावनायखौ जों दिनै नुबाय थादों आरो दा बिदिनो जोंहा पाब्लिकफ्रा सापर्टार बिथांमोना जोबोर गोसो मोदोम जिउ होनानै पार्टिखौ सापर्ट खालामसै नङा होमबा फाइनालाव बै गोसो गोथारै सापर्ट खालामग्रा बिथांमोनखौनो माने दोलोनि नेताफ्रा नोंबा नों आंबा आं बैबायदि माने गाज्रि समाव बिथांमोना माने नागारनानै खुनु पार्टिनि वार्कारफोरखौबो मिथिनाय नङा आरो साननायबो नङा आरो साननोबो सम मोननाय नङा बिथांमोना जिहेथु बिथांमोना गावसिनि जेनाखि फिउचार लाइफ दानो थाखायसो माने दानि दैदेनगिरिफ्रा बिराद हांखुर जायो आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै बिराद गिदिर बाथ्रा बुंहैनाय समा जेब्ला इलेक्सन फैयो अब्ला बिथांमोननि गोसो गोरबोआव रायजोनि फारसे अननाय माने बेरखांनायनि नोजोरखौ नुयो आरो रायजो राजा नोंथांमोन दा बिदिनो दा दिनै बिथांमोननि अबस्थाया गाज्रि दा बे गाज्रि अबस्थायाव बिथांमोनखौ गाज्रि बुंनानै आं दुखु होनो लुबैयाखै आरो इनसाल्ट खालामनो लुबैयाखै दा बिथांमोनहा गावसिनि कर्म दसावनो दिनै बिथांमोना जोबस्रांदों आरो बे जोबस्रांदों होनोब्ला बिथांमोना दुखु मोनो दा बिनिखायनो फाइनालाव बिथांमोनखौ बुंनांगोन बिराद बे दोलोआ माने 2-3 MCLA थाबाबो बिराद स्ट्रं होननानैसो बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन जिहेथु बिथांमोना जोबस्रांदों होनोबा दुखु मोनो नालाय दा बे रोखोम आरो दा बिथांमोननि बे 4-5 MCLA फैगोन समाव बिराद स्ट्रं जागोन आरो दा बिदि रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बेखिनियावनो थेंक इउ